Hello, hello, lwgwpwr. How are you doing? Hello, hello, lwgwpwr. What are you doing? Hello. What are you doing? Hello. Hello, lwgwpwr. What are you doing, bra? Mata? Apa? Mata. Hello. What are you doing? What are you doing, lwgwpwr? Hello. रावबो एसएमएस खालामा माथो आंना इउटुबानो मा जाखो साबसक्राइबारालाय बारालायथि जेबो लामा गैया बेवरानि माबा रावबो फैयाखै बोरै जाखो रावबो लाइमा फैयालै माथो बिदिबो जायो मा बारायाबो नङाबो फाग्लासो
अबस्थायावबा खमलांगासिनो खमलांदों आङो वाइस टाइमा बोरै जानांगौ जाखो बिदिलाय होत्स खमायगासिनो खमायलांदों खमायो बोरै जानांगौ जाखो खमायलाङालाय दाख्लैबो बारामोन रा दा बोरै जाखोथाय हेलौ कोई भी एसएमएस नहीं करता यार आ जाओ लाइव में कोई भी आया नहीं लाइव में आने को डरता है क्या सभी लोग देखता नहीं कैसे हो गया मेरा सब्सक्राइबर कैसा हो सब्सक्राइबर माबा लेवरा बायदिसो एफा बुरजा सब्सक्राइब थानानै रावबो नाया फाग्लासो आं सब्सक्राइब गोजा खोमालै बे आनसाबस्क्राइबफोरखौलाय माथो फाग्ला नाया बुङाबो थोत्स खनसेखौ नायनांगौरा फाग्ला बिदि जायो हेलौ only हेलो मेरा सब्सक्राइबर कैसे हो दोस्त यार मेरा वीडियो को दिखता नहीं क्या आंना वीडियो से माबा बायदि हिनजावफोरनिखौ नायोलै बालफ्रा हौवाफोरनिखौ नाया सिमाङाव आंनि नों मानो फैया आंनि बोथोर आजाव हेलौ गाइस बोरै दं दारियाबो लावखबजोबबाय नालाय नै गोलावसै दारियाबो फाग्लासो आंना आरो नायबा माबायदि मोनलाय नै नुदों माबायदि जादों हेलौ बोरै जाखो सिमां सुजुनाय मा लेवरा बायदि सब्सक्राइबारानो फैयाबो बुङाबो बिदिसो जायो
फाग्लासो turn what hello आ जाओ सभी लोग आ जाओ या यस simangawanginan mana puya loading तुम लोग क्यों नहीं आता मेरा लाइफ में आ जाओ भाई लोग नोंसोर मानो फैयाब्रा फाग्लासो गोजानासो लांबायलै मेरा मोबाइल गिर गया मोबाइल गोलैबायसो बाल Oh, kepikiran nih. Terus, sampai tahun sudah nih. Hold on. Come on, somebody. Take this pen, try and return to
millimeters. Hello, abri dong. Kubur. Anyone? Everybody. Hello. Kubur boy. Nwngtang. Minimum subscription and any discussion. Hello, what are you doing? 1 minute for live session. 아니 샤스카를 프로그램을 어디서 고르가지고 알았어요. Hello. Ilau.